केरलनि दाय केरला मा दाय खालामखो नोंसोर नायनांगौ ना होनना बुंबाय आङो नोंसोरबोथ' नायजायोना जोंखौ नायस्लाबनो आखिलै हरग्रोबाय माने जाम्बानि माने जोङो दुनियानि जाम्बानि जाम्बाथारसै आरो बिसोर अफिसखौनो सालायफेराखै बेफोरबायदिखौ खोनानानै जे आं दुखु मोनो आरो जों सानैजों आदारजों जों दुखु मोनबोबाय हाब मारै बिदि बुंनाय जाखो माथो बेसलेस गासिबो बेसलेसला जेबो मावनानै जाया ओमफ्राय मोनसे खोथा बुंबावदों बे खाम्फाया बे हानि दावरावआबो बे केरलानो खालामदेरनाय जाबाय आरो केरला मा खालामलायखो थारमाने ब्रह्मनि हाखौ सोरबा मारवाड़िया बायदों बे क'क्राझाराव ब्रह्मनि हाखौ मारवाड़िया बायदों बे बायनायाव केरला बायनो मोनो होननानै मोनसे माबा होदोंनो अर्डार होदों दा बेखौ लानानै ओमफ्राय बेखौ बायगारबाय दा बे बिटिसिनि बे केरला सेक्रेटारिसो नोंसिनि अर्डिनारि माबासो ना बे नोंसोर बुंबासो मावग्राना ओमफ्राय बुंबाय जाहैबाय बेहाय खाथि हाग्रामा गावसोर रायज्लायबाय थानायाव खाम्फाजों गावजों रायज्लायबाय थानायाव माबा फैबाय जाहैबाय मा जादों हले माबा केरला माबा मोनसे लिरना हरलायबाय माबा हा बायनो मोनो ब्रह्मनि ट्राइबेलनि हाखौबो दस्रा बायनो मोनो होनो हे बायनो मोना बियो मारै बायनो मोननांगौ बेलाय बे ट्राइबेलनि हाखौ मारै दस्रा जाथि बायनो मोननांगौ नै बेखौनो दाना प्रेस मिडिया मा फैसा हरखो आच्छा थिगानो जाबायमोन बिनि बुंनाया नङा होमबा दाना फुङा बिलाबायलायबाय बियो आं बुंनाया भुल जादों आं बुंफिननांदों नै बे सोरखौ गिनानै बुंफिननाय जाखो बेलाय आरे नोंना नोंनि एखराव दङ बेलेग न'आव रावबो माबाखौनो मावनो मोना नों स्टेट थाबानो जायोना मा जालायखो बेलाय थारमाने प्रत्येक बारावनो जों माखासे नुबाय मथा मथि बे गासिबो धंसनि बायरे जेबो खामानि रोङाखै बिसोर बे खस राजबंसि आदिबासिखौ जुदि एसटि होयोब्ला 1996आव जे अर्डिनेन्स जारि खालामनानै दाबो अर्डिनेन्स जारि खालामफिनदों शिबा बुंबाय थायो बबेबा मिथियाव अर्डिनेन्स जारि खालामगोन बेखौ गावसोर बुंहरदोंनो हाबाब अर्डिनेन्स जारि खालामनायाव बै जे 1996आवनो मोनसे जोंहा गिदिर बेमार फैदों बहायनो जोङो 6 मासनि थाखायल' होनायावनो बहाय साख्रिफ्रानो गासिबो राजबंसियाव मोनजोबदों जिखुनु फरायनायावनो हक जिखुनु माबानायाव हक गासिबो बिसोरनो 78, 76, 80, 100% लाजोबदों आरो दा बेखौ अर्डिनेन्स खालामोबा मा जागोन दा ओंखायनो जोंहा सिन्था खालामनांगौबा बेनो इन्टेलेक्सुवेलनिफ्राय जोङो माबाखौ साजेसनखौ जों लागोन जों लुबैदों गासिबो ओमफ्राय